खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ लामानि जाब्रबथायजों मिथिसार बसुमतारिया गोब्राब थासारियाव दं आरो अपारेशननि थाखाय राङारि मदद हांख्रायहरदों दुखुथिया नखरा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाखाथिनि बांगालपारा गामिनि थागिबि बिफा खगेन बसुमतारि आरो बिमा बिरौला बसुमतारिनि फिसाज्ला 21 बोसोर बैसोनि मिथिसार बसुमतारिया थांनाय 4 आगस्तखालि क'क्राझार सहराव हरखाब गारिनि जाब्रबथाय जानानै बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। दुखुथिया नखरा फोरमायनाय बादिब्ला जाब्रबथायनि जाउनाव मिथिसार बसुमतारिनि खर'आव थै जमा जानानै दं आरो बेखौ अपारेशन खालामनो थाखाय नोगोद 4-5 लाख रांनि गोनांथि जानानै दं। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं अनफावरि रायजो राजाफोरा खगेन बसुमतारिनि एकाउन्टआव रांखान्थियारि अनसुंथाइ हरनो हागोन। एकाउन्ट नाम्बार 116900236676 आरो 9365149602 नाम्बाराव जगाजग लानो हागोन। नैथि खौराङाव दङ पेरिस अलिम्पिकआव ब्रन्जनि मेडेल देरहानाय मनु भाकरखौ बरायदों। भारतनि मनु भाकरा हादराव फैफिनबाय। पेरिस अलिम्पिक 2024आव ब्रन्ज मेडेल देरहासार जाना फैनाय मनु भाकरखौ दिल्ली बिरखं गाथोनाव गाजा गोमजायै बरायदों। थामथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि थुक्राझाराव 10थि हेन्डलुम सान फालिदों। भारतनि मुलुग मुंदांखा आखाइ इसान दारिमिनखौ बांसिन गोदान दिहुनथाइ खालामनाय आरो दिहुनथाइखौ बांहोनायनि थांखिजों मैया गासै हादराव 10थि हायुङारि आखाइ इसान सान फालिनाय जादों। बेजों लोब्बा लाखिनानै बिटिसि खुंथायनि हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफाननि बानजायनायाव मैया चिरांनि थुक्राझार ओनसोलाव 10थि हादोरारि हेन्डलुम सान फालिनाय जायो। बिटिआर ओनसोलनि गासै 4 जिल्लानि जि दाग्राफोरनि नुजाथिनायाव मैयानि हादोरारि हेन्डलुम सानखौ आलारि बाथि फोजोंनानै बेखेवना होयो। बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारि, हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि, गेलेमु आरो लाइमोन बिफाननि अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मैयानि हायुङारि आखाइ इसान सानजों लोब्बा लाखिनानै दाग्राफोरजों बानायजानाय गुबुन गुबुन हादोरावनो दिहुनजानाय जि जोमफोरनि मोनसे दिन्थिफुंनायनि राहा खालामनाय जायो। मैयानि बे हाबाफारियाव बिटिआर ओनसोलनि जि दाग्राफोरनि मोन 20 क्लास्टारनो 6,50,000 रांनि राङारि अनसुंथाइ चेक गथायदों। ब्रैथि खौराङाव दङ मानब सेवा संघनि बोसोनगिरि समाज सिबियारि बिरखां बर'नि आंगो जोनोमगिरि बिफा राजेन बर'आ रुंसारि जाबाय। बिथाङा मोनसे समाव हाग्रा बिफानाव साख्रि मावनायखौ गारनानै समाज सिबिनायनि फारसे आगान सुरदोंमोन। 2006 मायथाइयाव बिथांनि नाजानायाव दुलाराय बर' समाज आफादखौ दानानै लादोंमोन। बिथाङा क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि बिबान रुजुननानै हाबा मावबोदोंमोन। बेजों लोगोसे दुलाराय बर' समाजनिबो सासे आफादगिरि महरै हाबा मावदों होननानै फोरमायो। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बिथांमोनाबो बाहागो लानानै बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव बिबार बावफैयो आरो नखरजों लोगोसे गासैबो दुखु फोरमायो। बाथि खौराङाव दङ नेपालनि नवाइकटआव हेलिकप्टार जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा। काठमान्डुनिफ्राय रसुआ फारसे थांबाय थानाय हेलिकप्टारा नुवाकट जिल्लायाव जाब्रबथाय जाना 4 सुबुंनि जिउ खहा जायो। द'थि खौराङाव दङ रेसलार विनेश भागवतआ पेरिस अलिम्पिकनिफ्राय डिसक्वालिफाइ जाबाय। भारतनि थाखाय सनानि मेडेल मिजिं थिजाथाव रेसलार विनेश भागवतआ पेरिस अलिम्पिकनिफ्राय डिसक्वालिफाइ खालामजाबाय। सोलिबाय थानाय अलिम्पिकनि फाइनालसिम सौहैखानाय विनेश भागवतनि देहानि लिरथाया 100 ग्राम बांसिन जानायनि जाहोनाव अलिम्पिकनिफ्राय ओंखारनाङो। स्निथि खौराङाव दङ क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय डमिन'जनि मेनेजार प्रीतम दे रयआ निमाहा बिबाय। भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो। मैंने जो भी बोला है पूरा बोडो जाति के बारे में और इसके लिए पूरे बोडो जाति को जो भी इंसल्ट फील हुआ है मैं उसके लिए क्षमा प्रार्थी हूँ और पूरे तहे दिल से हाथ जोड़ के मैं सबसे क्षमा मांगता हूँ। मेरे से भाइयों बहनों मेरे से बहुत बड़ा गलती हो गया। मैं दोबारा ये गलती ज़िंदगी में और कभी नहीं करूँगा। मुझे माफ़ कर दीजिए। मैं सच्ची में दिल से आप क्षमा मांगता हूँ आपसे कि आपको मैंने जो भी बोला है गाली गलौज किया है जो भी ख़राब बातें बोला है ये मेरा गलती था और दोबारा मैं ऐसा कभी नहीं करूँगा। प्लीज़ मुझे माफ़ कर दीजिए। 8थि खौराङाव दङ गामिनि गुदि फरायसालिजों लोगोसे गं 33 नखरा सोरमांगा दैजों सिलिंखार। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय
गोदान बंग्लाजरा गामिनि गुदि फरायसालिजों लोगोसे गं 33 नखरा सोरमांगा दैजों बुखारजाना सिलिंखार जायो। बेबायदि बोसोरफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरा भुगिनांबाय थानायखौ लानानै मैया रायजो राजाफोरा सरकारनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे बेफोर गिदिर जेंनाखौ थाबैनो बोस्रांना होनो थाखाय गामिनि रायजो राजाफोरा सरकारनिसिम खावलायहरदों। नैबे निउ बांलाजरा गामियाव बिराद जारला जानानै थाबाय। दिनै जोंखौ मानि थाखाय अनसायफैया नायफैया, गाय गार्जेफ्राबो रावबो नायफैनाय गैया। जों बिसिबां असान्ति जाबाय, रिलिफआव थाहैज्रांलायबाय, बेवबो जोङो माइरं मोना होननानै फैफिनलायबाय थाफैलायबाय, खावसे गासिबो खुरख'जोब्बाय। बेखायनो जोङो बिराद जारला जानानै दङ होननानै बेखौनो मोदै गयो बेराफारसेनिफ्रायनो हराव ग्रोम ग्रोम होनानै गासिबो खुरख'लांजोबो। दैया एसे फैबाथाय सिगाङावथ' बिदि नङामोन नालाय दैया, दासो बेबायदि जालांजोब्बाय। अज'खौ ओरैसोमोन दैया, दा ओरै फैजोब्बाय। जोङो 22-23 बोसोरसो जाबाय आरो दा बेनि उनाव गासिबो दा खुरखालांजोब्बाय। स्कुलफ्रानो हनै आजां बुरजा, जोंना साथ्रफोरा दा फरायनो बिराद जारला जाबाय। स्कुलफ्रा खुरख'लांजोब्बायना, जेरैबो असान्ति जालांजोब्बाय। जोंखौ मानो नायफैया? गिदिर गोलावफ्राबो एसे एनै नायफैनांगौमोन, अनसायफैनांगौमोन। जोंना हानि बदल हाखौ नांथारगौमोन जेरैबाबो। जोंना हाखौ मोनगोन ना मोना बेखौल' एसे राहा लाहाबथारनांगोन एसेबाबो गिदिर गोलावफ्रा आरो। जोंनि बे निउ बांगालजरा एलपि स्कुल, दा नैबे सोरमांगाया जोंनि स्कुलनि एकदम खाथियावनो आरो। दा जोंनि टयलेट दंमोन, टयलेटआबो थांबाय आरो किटचेन काम स्ट'र बेबो जास्ट थांनायनि लामायावनो थांखाबाय खाबसेयानो। ओमफ्राय जोंना क्लासखौ जोङो बे दै सेराव लानो हायैनि थाखाय जास्ट ओरै अपोजिट साइडआव मोनसे कमिउनिटि हल दंमोन, बेवहाय जों लाहैथ'बाय आरो। टटेल जोंनि स्कुलाव गासै 78 जन गथ'फोर दं आरो साथ्रफोर। दा जोङो मोनसे रुमावनो बे कमिउनिटि हलावनो जयै लानाय जायो। एसेबां गासिबो जों फरनिफ्राय गासै क्लास 5 सिम जोंहा 6था क्लास जायो आरो जों जयैनो लानो गोनां जायो। बेवहाय जोंहा जोबोद उसुबिदा जायो। बेखिनियानो। दा सरकारखौ मा खावलायहरगोन? सरकारखौ जोङो खावलायनो सानोदि जे जोंना मोनसे रुमावनो मोनसे कमिउनिटि हलाव क्लास खालामनांगौ एसेबां इजि नङा। 6टा गोजोन क्लास आरो 78 जन जोंहा साथ्रफोर दङ। बेनिखायनो जोंनो मोनसे इमिडियेट माने जेराव जोङो एसे सुबिदा बायदियै क्लासखौ जोङो मेनटेन खालामनानै लानो हानाय बायदि मोनसे न'फोर बानायनानै होनो नांगोन। बेखिनिखौनो आं खावलायनो लुबैयो आरो। दिनै नोंथांमोननि फरायसालिया बिनि सायावथ' आं बेखौल' बुंगोन आरो जे सोरमांगा दैया सिगाङाव बेबायदि नङामोन, एसे गोजानजोंमोन। देग्लाय बोसोराव जोबोद गाज्रिसिन अबस्था लादों आरो जे स्कुल बिल्डिंआबो जोंना थांहां बे लामायाव दङ। बे गोदान बांलाजरा गामियाव नुजाफैनाय आरो जोंनि माखासे दैबानाजों भुगिनांनायखौ जों माखासे निउसनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। मानो होनोबा जोंहा थांनाय जुन जुलाइनिफ्रायनो जोंहा बहुद दैया गिदिर देरनानै आरो जोंनि न'आ माखासे लामैनो जोंहा 35थासो न'खरा खुरखालांबाय। आरो लोगोसे जों बेजोंनो लोगोसे जोङो बे 35था न'खर खुरखानायखौ गिनानै आरो माखासे मानसिफ्रा साइडआबा माखासे खारनानै दं। खारनाय माने जों बै बारनानै हरै फारसे बारनानै जोंहा बाहाय लिरिफ बायदि जों थाहैनानै दङ। मानो होनबा जोंनि हाया 2 काठाल' जोंहा माने थानो थाखाय जोंहा रावहाबो बुरजा हा गैया हिसाबै जों माने बे गुबुननि हायाव जों दा थाथ'ना दंहैयो आरो। दा बिथांमोनजोंबो जों रायज्लायदों, बिथांमोनाबो होनदों माने 2 मासनि थाखायल' जोंखौ दोनगोन होननानै बुंदों आरो बे हा बिगुमाया। जाखिनि हा बिगुमा जों बिसोरजों रायज्लायनायनि गेजेरजों जों 2 मासखौ जों दैबाना बारजासे जों थानो थाखाय जोङो बाहाय थाहैथ'नाय जादों। आरो जों उननि बेलायाव जों अबाव थागोन जोंहा जेबो राहा गैया। दासिमबो जोंनि थाखाय जोंहा मोनसेबो माबा जायाखै आरो दा जोङो दा बाहाय माने 2 मासनि थाखायनो जों थाथ'नो जों रेहाय बिनाय जादों आरो दा। आदसा, जों नुनो मोनदों नोंथांमोननि गामिनि न' बां खुरखानायजों लोगोसे नोंथांमोननि जायनाखि बे गुदि फरायसालि बेबो खुरखालांनाय लामायाव, दा बे समाव मा बुंगोन? बेखौथ' जोंहा स्टुडेन्टफ्रा गोबाङैनो दं। दा जोंहा बेखौ लुस्लायनानै जों बायसान्स स्कुलाथ' दा थांनायानो जाहैखाबाय। आरो बिनि अनगायै जों थांथारबावोब्ला जों माने बेखौ टेम्परारि हिसाबै फोरोंनोबो जोंहा दान्दिसे एबा लुथ'हैनो जोंहा जायगायाबो गैखाबावासो। दा बिनि थाखायनो जों दा खाथियाव जोंहा कमिउनिटि हल हिसाबै दं हिसाबै जों बाहायनो दा जों दासिमाव फोरोंथ'नानै दं एबा जों बावनो क्लास लाथ'नानै दं थुमथुमब्लाबो। दा जाहाथे बेफोरखौ माखासे डिपार्टमेन्ट एबा सोरखारफ्रा जाहाथे एसे बबावबाफोर जुदि माबा मोनसे खालामनो हायोबा मोजां मोनगौमोन आङो जोंनि रायजोनि थुरुबनिफ्राय। बेनिखायनो जाहाथे सोरखारफ्रा एसे नोजोर होयो, आं बिनि सायाव खावलायनाय जाहैबाय। आदसा, जोंहा दा बे खुरबाय थानाय नैबे फरायसालि, दा सरकारि फरायसालि दं जोंहा गोदान बांलाजरा हिसाबै। आरो जोंहा गामि दरथाम दं, बे गामियाव आरो स्टुडेन्टआ दं जाहैबाय जोंना 75 एबा 90 जन बेबायदिसो दं आरो जेनेबा कुचनिफ्राय लानानै। दा बे स्कुला जुदि थाङोब्ला
जोंहा बेफोरखौ फोरोंनो थाखाय जोंहा बबेबा टेम्पारि हिसाबै जोंहा लुफिननो जेनेबा दान्दिसे फोरोंनायनि थाखायबो जोंहा जायगा गैया मानो होनबा जोंहा न'खराव 2 खाथा हिसाबै दंखायोमोन हाया आरो नैबेहाय जोङो स्कुलनि नामै एसे मोनदोंमोन दा बेखौ खुरखालांजोब्बाय जोंना फरायसालि सोरखारि फरायसालियाव जोंहा गुगानाय लामायाव जोंहा संग्राफ्रा गासिबो थांजोब्बाय पाकघर लेट्रिन बिसोर मैयानि दिनाव थांजोब्बाय आरो दा बेनि गेजेराव सोरखारफ्रा एसे एनै जाहाथे सुबिदा होयो बेनि सायाव आं सोरखारनि सायाव